बिसायख'थिया जेसेबांनो खाथिसिन सौफैदों एसेबांनो गावबागाव दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन फोसावदिंनाया जागासिनो। थिग बेबायदिनो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया फोसावदिं मेलाव बाहागो लानानै खौरां बिजोङाव बुंदों, थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर बिसायख'थिनि सिगां सिगां नखर नखर साख्रि होगोन होननानै रायजो राजाफोरखौ थगायदों इउपिपिएल दोलोनि आरो दिपेन बर'आ। 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबाव रिहन दैमारिया देरहाखाबाय। इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'आ रायजो राजाफोरखौ सिगांनिफ्रायनो थगायबोदों। बिथांनो रायजो राजाफोरा भट होआ। सैथो आरो हारि अनफावरि मानसिया बिसायख'थिनि समाव हारिखौ गुबुननो फाननो हाया। नाथाय दिपेन बर' बिथाङा फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो गले गले बर' हारिखौ राजखान्थिनि समाव फानबोदों, बुंदों बिक्रम दैमारिया। आरोबाव फोरमायबावदों दि बिक्रम दैमारिया दिपेन बर' बिथांखौ आं बर' जाथिनि खामानि एसे मावाखै होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन। नाथाय मोजां खामानि सोलाय बांसिन राजखान्थियाव बारसोमबोनायखौसो रायजोआ नुदों। बे उदालगुरि बियाबाव बिसेसकै रिहन दैमारिया बिथाङा देरहानायनि जिथु इसारा बे फाइनाल जानानै फैबाय। आरो जोंहा बे बियाबावनो गोदो साननैसो आगोल जिरायथ'नाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा ट्रेक्टर पार्टिनिफ्राय जानानै बिजाथि महरै गसंदों। बिथांखौ रायजोआ गोरलैयैनो फेजेनगोन। आरो गोरलैयैनो फेजेननायनि कारना जाहैबाय बिथाङा गोबां दाय दङ रायजोजों, गोबां बुंजानांगौ आरो सोंखारि जानांगौ गोबां दायफोरखौ बिथाङा मावनानै लादों फरायसा आफादाव जेब्ला दङमोन। दिपेन बर'खौ नोंथाङा समाज बिजोङाव बुंबाय थायो, दिपेन बर'आ थगायसुला आरो बिराद रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं आरो थगायबाय होननानै। माखौ नुनानै नोंथाङा थगायबाय होनबाय थादों? आंनि नुनायल' नङा, बयबो नोंथांमोनानो मिडियायाव दामदों जे थांनाय बिसायख'थि इलेक्सननि सिगांबो बिथाङा राजनैतिकनि दोलोजों थानानै राजनितिकनि खामानिखौ मावदों। अर्थात बिथाङा राजनितिकनिनो सासे मेम्बारमोन इन्टारनेलि। आरो थांनाय बिटिसि इलेक्सननि आगोल जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादों, बै समाव पाब्लिकनि भटखौ मोननो थाखाय, सेंग्रा सिख्लानि भटखौ मोननो थाखाय नखर नखर एबसुफोरा, दुलाराय बर' आफादनि दैदेनगिरिफ्रा, आनसलिकफोरा, दैदेनगिरिफ्रा नखर नखर सार्टिफिकेट खांदोंमोन। खांनो हायाखैमोन? निस्सय खांदों। बयबो रायजो राजाया दिनै बेखौ नुदों। नखर नखर सार्टिफिकेट खांनानै साख्रि मोनगोन, मोनसे नखराव मोनसे भटआव मोनसे साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांहोनाय बेक्तियानो जाहैबाय दिपेन बर' बिथां। आरो बिथांनि अर्डार मोनाबा आनसलिकफोरा बोरै सार्टिफिकेट खांनो? बिनि गेजेरावबो जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङाबो खांदोंमोन। बिथाङा मिथिबाय उनाव नंखाय, बिथाङाबो बिथांनिनो अर्डार मोननानै निस्सय खांदोंमोन। दा बिनिखायनो बेफोर नाम्बार वान थखायनायनि थाखायनो दिपेन बर' बिथांखौ रायजोआ दिनै बिनि फिननायखौ होगोन। आरो फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो दिपेन बर' बिथाङा रायजोखौ गोबांबार बर' रायजोखौ फानबोदों। आरो बे फाननाया बोरै फानखो नोंथांमोना मिडियायाव गासैखौबो होजोबबानो नोंथांमोना मिथिगोन। बर' जाथिखौ बिथांमोना इलेक्सननि बिसायख'थिनि समाव गोबांबार फानबोदों। आरो बे फाननायनि माबायाव असिलायाव बिथाङा माबा मोनसे एजेन्ट जानायनि थाखाय मोनसे प्रफिट बिथाङा निस्सय मोनदों, सेलारि बिथाङा मोनदों, बेखौ जोङो मिथिगौ। बिनिखायनो रायजोआ बेबायदि सासे थगायसुला, थिफुथला, दुगा लिडारखौ बेबायदि उदालगुरि बायदि जायगायाव जेबो जागा होनाय नङा। आरो गोबां जाथिनि खामानि मावगोन होननानै बिथाङा प्रमिस लानानैबो राजनितिकनि खामानिसो मावबाय थादोंमोन। बे खोथाखौ रायजोआ मोजाङै मिथिगौ। आं बुंनो सानाखै दिपेन बर'आ जाथिनि थाखाय जेबो खामानि मावाखै, जेबो एसेबो बिन्दो मोनसेबो खामानि मावाखै होनबा आंहा गोरोन्थि जागोन, नङा होमबा? मावदों, नाथाय जौखोन्दोनि मादाव 70% बिथाङा राजनितिकनि खामानि जानासो खामानि मावबोदों। बेनो बिसिनि थगायनाय। बेसां थगायनायाव नों बेसेबां खारनो, बबेसिम नों खारनो? बेसां बर्ग किल'मिटार दङ जोंनि बे बिटिसिआलाय? बिदिबा इउपिपिएलआ थगायनायाव नाम्बार वान। प्रमद बर' बिथाङानो नाम्बार वान थगायनायाव। नाम्बार वान थगायनायखायनो रायजोआ 5 बोसोराव प्रमद बर'खौ फेजेनदों। नाम्बार वानाव माखौ थगायदों मिथिबाय? नखर नखर साख्रि होगोन होननानै प्रमद बर'आबो थगायदों, दिपेन बर'आबो थगायदों। एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय नै सफैबाय, जोंनि बड'लेण्डआव रन्जन दैमारिया सफैबाय नै होननानै आसि दिन्थिनानै थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर'।
नङा होमबा स्कुल कलेजा सरकारि जाजोबसिगोन होननानै नाम्बार 1 थखायनाय प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा एनडिबिफोरखौ साफ्रोमखौबो साखरि होगोन होननानै सार्टिफिकेट खांनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो मा दंबावो एनडिबाबो देरहागोन गोजौ गाहाय जेबो खोथा गैया बिपुल भट मेक्सिमाम भट लानानै बयबो देरहागोन देरहानायनि खोथाखौ देरहागोना देरहाया सोंनो नाङा बेसेबां डिफारेन्स अफ भटआव देरहागोन बेल' दिनै प्रश्न जानांगौ 46 दिपेन बर'आ आराम उन्दुना थागोन नङा होमबा आन्दलन खालामनो नागिरगोन मा खालामबावनो बेलाय बिजेपिनिफ्राय होनायबाथ' बेहा देरहागौमोन बिजेपिनिफ्राय टिकेट लास्लामोन बेथ' बिजेपिनि एजेन्टमोन नांलाय थांनाय खेनसेयाव मात्र बे भट कमिटिनि कार्डल' मोननो बाखिसैमोन मिथिबाय बिथां एजेन्टमोन उनाव बिदिनो नोङो बिपिएफआवल' थानाय नङा थ्रोब थांगोन बहाबा बे आरो गेरान्टि